Gol! Bosses hükümeli. Ama এই সংযুক্তভাৱে প্ৰধান শিক্ষক তথা মাধ্যমিক কদম প্ৰাক্তন চেয়াৰমেন বৰদলৈক আঞ্চলিক পঞ্চায়ত তেখেতক আদৰণি জনাব আমাৰ কমিটি সভাপতি মণি বৰাদেৱে। বৰদলৈ আঞ্চলিক সভাপতি শ্ৰীৰাম দৈমাৰীয়ে আমাৰ গণেশ চৰকাৰী সম্বোধন জনাইছে। ইয়াৰ পাছতে আমি সম্বোধন জনাইছো কাতিৰাম নাৰ্জাৰী ছাৰ মাধ্যমিক কদমগুৰি ট্ৰাইবেল হাইস্কুল সহশিক্ষক তেখেতক আদৰণি জনাব আমাৰ তেজৰ ধন ভৰালীক উপেন বসুমতাৰীদেৱে। এয়া কাতিৰাম ছাৰ আদৰণি জনাইছে সম্বোধন জনাইছে উপেন বসুমতাৰী। ইয়াৰ পিছতে আদৰণি জনাব ওলাইছো বিশাল দৈমাৰী আমাৰ কেম্প ছেক্ৰেটাৰী। দেওবালী দৈমাৰী সম্বোধন জনোৱা হৈছে। তথাপিও এইখিনিতে আমি আৰু আমাৰ অতিথিসকলক আমি খেলপথাৰ সঞ্জয় এফচি। হেল্ল', তোমালোকৰ কি টিম আছিলে? মুংডংকা। আচ্ছা, बिसोरबो जाहैबाय गोगोम गोरा। नैबेनो खानायखौ नायलाय इस्टेला मायदि बेना खानाया नुदोंना नै बे जाहैबाय माने एकदम बेस्ट स्कुवेर। ইয়ালৈ আমন্ত্ৰণ কৰিছিলোঁ আৰু আপোনালোকৰ খেলৰ যি খেল খেলিব আমাৰ মাজৰ উপস্থিত মধ্যমিক কদমগুৰি হাইস্কুলৰ প্ৰধান শিক্ষকক আজি খেলখনৰ খেলুৱৈসকলক উদ্দেশ্যি দুআষাৰমান ক'বৰ কাৰণে চমুকৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাইছোঁ। মধ্যমিক কদমগুৰি ক্লাবৰ উদ্যোগত অনুষ্ঠিত হোৱা ফুটবল খেলুৱৈসকল, সন্মানীয় উদ্যোক্তাসকল, আমন্ত্ৰিত নেতৃস্থানীয় ব্যক্তিসকল, আমন্ত্ৰিত প্ৰাক্তন MMK ট্ৰাইবেল হাইস্কুলৰ শিক্ষক, প্ৰাক্তন বৰদলনি ব্লকৰ চেয়াৰমেন বাইদেউ, প্ৰাক্তন বৰদলনি ব্লকৰ চেয়াৰমেন আমাৰ ভেৰুচা দেউৰী, মোৰ সতীৰ্থ নাৰ্জাৰী ছাৰ, এইফালে কি কলবাৰী, আচ্ছা, পূব বালিগাঁও আৰু কলবাৰী দুটাই আজি ফাইনেল খেলিব। বহুতো ঘাট প্ৰতিঘাতৰ মাজত এই অৱস্থাত আজি পাইছেহি। তোমালোকে কিমান জানা মই নাজানো। খেল তিনি প্ৰকাৰত মানুহক সহায় কৰে। এইটো হ'ল শাৰীৰিকভাৱে বিকাশ সাধনত সহায় কৰে, ২ নম্বৰ মানসিক বিকাশ সাধনত সহায় কৰে, আৰু এটা হৈছে কি আধ্যাত্মিক দিশত বিকাশত সহায় কৰে। গম পাইছেনে? মই বৰ বেছি দীঘলীয়া নকওঁ, পাই যাব। ইমানতে আবদ্ধ নাথাকি আমিবোৰে এটা ছিষ্টেমত গৈ খেলুৱৈ হ'বৰ কাৰণে চেষ্টা কৰিব লাগে। তোমালোকে জানা, বাইচুং ভুটীয়াৰ নাম জানা, খেল জগতৰ বা ফুটবলৰ ৰাজা বেলেগ কথা তোমালোকে জানা, বা আমাৰ অসমৰে প্লেয়াৰ বা আপোনাৰ নেশ্যনেল প্লেয়াৰ হলিৰাম নাৰ্জাৰী তোমালোকে জানা। তো তেনেধৰণে যদি সকলোৱে চেষ্টা নকৰে তেতিয়াহ'লে কাম নাই। অকল কদম কৰি এই ড্ৰাগছ জাতীয় বস্তু, চাদা, চিগাৰেট, ভাং, মদ মাছ খাব নালাগিব। তেতিয়া তোমালোকে প্ৰকৃত বা ভাল খেলুৱৈ হ'ব পাৰিবা। আৰু তোমালোকে সঁচাকৈ যদি এজন ফুটবলাৰ হ'বলৈ বিচাৰিছা তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ, মই আশা কৰিম তোমালোকে এইবিলাকৰ পৰা আঁতৰত থাকি নিজৰ জীৱনটোক প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা অব্যাহত ৰাখিবা। এক্সাৰচাইজ লাগিব, চেষ্টা লাগিব। এক্সাৰচাইজ মেক্স এ মেন পাৰফেক্ট। অনুশীলনে এজন মানুহক পাৰফেক্ট কৰি তোলে। গতিকে মই ভাবোঁ তোমালোকৰ জীৱনটো যদি গঢ়িবলৈ বিচাৰা তেতিয়াহ'লে তোমালোকে কিছুমান এভইড কৰি চলিব লাগিব, বা কিছুমান বস্তু সেৱন বা খাৱনৰ পৰা এৰাই চলিব লাগিব, আৰু নিজক অলপ প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিব লাগিব। এটা সপোন দেখিব লাগিব, আৰু সপোনটো বাস্তৱ ৰূপায়িত কৰিবৰ কাৰণে আমি অহৰহ চেষ্টাটো ৰাখিব লাগিব।
টিম ভালো আছে, চিন্তা করবেন না, বটল ভালো আছে, রাইস ভালো আছে, রাইস দর্শক ভালো আছে। ঠিক আছে। बिसोर जाहैबाय रेफारि जाजमेन्ट बेस्ट अफ लाक सोरनि टिम होनदोंमोन एसे खोन्थादो भार्सेस गलबारि आदसा आङो दायो दंफैयो खोरोमगुरि गेलेग्रा फोथाराव बेयाव दायो जाहैबाय फाइनाल खेल माने श्री श्री काली फुजाखौ लोब्बा लानानै बेयावहाय फुटबल खेला होनाय जादों बेयावहाय माने फैनानै फाइनालाव माने थांबाय दायो सनजय एफसि ओमफ्राय आरो मुंदांखा ना मुंदांखा नैबे जाहैबाय मुंदांखानि नों प्रेसिडेन्ट देरहागोन ना देरहाया बायदि मोनदों गोसोफ्राव खेलावथ' जेननाय देरहानाय थायो दायो खेलखौ जों दुलुर बलखौ जों बुंनो हाया माबायदि हिसाबै बुंनो हाया मानो बुंनो हाया होमबा गुल बुस्थुखौ जों रावबो बुंनो हाया निजिनि जोनायनि सायाव बाथ्रा थायो किसुमान अब्लाबो गोसोआव माने गोसोआवथ' बयबो देरहानाय थायो देरहानायखौ जों लायो देरहानायखौ जों लायो बेसेबां गल माने जोंथ' 2 गलखौ जों टारगेट लादोंमोन 2 गलाव दायो 100% ना 100 आव 100 होनना बुंनो हाया थारमाने बे दुलुर बुस्थुखौनो जों रिक्स लानो हाया अब्लाबो जों देरहागोन होननानै जों गोहोआव सानना लागासिनो बे जाहैबाय जोंहा मुंदांखा एफसिनि सेक्रेटारि बिथाङा बुंबाय माने गरनैयाव देरहागोन होनना बुंदों जायखिजाया जोङो खेलखौ जोबजासे नायबाय थानोसै नोंथाङा देरहानायाव बेसेबां 100% আমার মাঝে বিষয় ইস্যু ना 90% गल बेसे गलाव देरहागोन बायदि बुङो गरनै ला नोंलाय मानि टिमा बे टिमना जानांगौ सापर्टार नों बेसेबां पार्सेन्ट दङ सापर्टार 100% नोंसिनि बायदिबा सोर देरहागोन बायदि देरहानायखौथ' दा बुंनो हाया खेलसेन नालाय बारहावा बायदि जायो बे बुस्थुआ खेला माने मोननैबो टिमा मोजां गेलेगोन गामिनिफ्रायनो गिदिर प्लेयार जायो नालाय गामिनि प्लेयार बेयावबो मोजां गथ'फोर दङ भबिष्यते मोजां जाथों बेखौ हास्थायदों आरो ओरैनो जेनेबा सोर मोनसेखौ माने सापर्ट होदों बांसिन सापर्टआथ' आंथ' गामिनि हिसाबै गामि खाथियाव थानाय हिसाबै आं गामिनिखौ सापर्ट खालामदों मा गामि नोंना मा टिम जोंहा भुपालि गामिनिफ्राय मुंदांखा आदसा मुंदांखा आदैलाय माखौ टिमखौ माखौ सापर्ट खालामदों आंथ' गामिनि नालाय मुंदांखा टिमानो आंनि गरबेसे देरहागोन बायदि सानदों गलनै लाथिख' गरनै लाथिख' आदसा ओरजाय जाबाय ओरजाय दङ बिसोरो इसिंबो दा रायलायगोन आं ओरै जाबाय राहुल भाई कोआ तुम्हार माने कोने उइनार हबो तुम्हार माने कोन टीम तो उइनार हबो तुम्हार তুমি মানে বালিগাঁও সাপোর্টার আচ্ছা কিমান গলত জিকিব 2 মানত ওয়াও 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 फंबायनि बासो देरहागोन बालिगावआनो देरहानांगौ नायनानै माने गावनिखौ सोबबो सापर्ट खालामखायो नङा होमबा नोंबोथ' इजि माने बालिगावनि नालाय ओंखायनो माने फंबायबो माने बालिगावखौ सापर्ट खालामदों आरो आदैया माखौ बुंदो सोर देरहागोन आंथ' नायाखैलै आवगायनिफ्रायबो खेलफोरखौ नोङो सोरखौ सापर्ट खालामदों दा सापर्टआथ' आङो मोननैबो टिमखौ आवगायनिफ्राय नायदियानो आङो दा सोरजों बालिगावआनो देरहागोन आदसा नों माबा बालिगावजों सापर्टार दं आरो ना फंबायालाय दा मोनसिगोन जाय देरहायो बिसो अब्ला जेनेबा एसेबाबोथ' माबा थायोना सापर्टआ सोरजों सापर्ट बिदि गैया लकेल जाबाय नालाय मोननैबो गोजा नालाय आदसा बिदि आरो थिग আছে दायो जायखिजाया खेलखौ दिन्थिलांसै आरो नङा होमबा सोर देरहागोन सोर देरहा बेखौ दा बुंनो हाया आंबो बाबा के लिए मैंने डिफेंसो के लिए
Iya itu, kona kikula pun bisa di media shot. Untuk mengenal bocor manusia bagi bola hampir. Itu hampir. Handball. Kick menbaik. Saya potong free kick. Free kick. Costa Belgrano. Soर देरहागोन इसिनिबा सोर देरहागोन देरहागोना दासो देरहागोना दासो नाय जागायदावदोंना सोरना गल जाखो मिथिया हा गलबारिया गल जाबाय आच्छा माथो थाखुमा जोब्बायसो मानोबा लाजिदों नामा सोर देरहाखो होनदों सोर गल जाखो गैया लाजिसे বাইদেউ কোনে গল খালে গমে পোৱা নাই কোন পার্টি হা কলবারি গল খালে ন আচ্ছা নৈसिनबा सोर देरहागोन बायदि सानो नोंसोरो सोर देरहागोन मिथिया नोंसोर मा गामिनि खोदोमगुरि नोंसोर जायगानि আপনার মতে কোনে জিকিব गबाना जाहैबाय माने बुंनो हाया जाहैबाय लाजिदों खोमा सोरबा सोरबा माने थाखुमादों आरो दायो बर्तमान माने कलबारिया गरसे जाबाय ओमफ्राय माने जोबनाय खेलावहाय सोर बेसेबां जायो बेखौबो एसे खोन्थालांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना आंजों थांबाय थाबानो जाबाय नङा होमबा जोलै रायलायनोसै फंबायजों फंबाय सोरना गल जाखो कलबारिया सुखुफिननो हागोन हाया बायदि हागोन ना बेसेबां मिनिटआव सोखो टाइमखौ नायदिया ना आच्छा ना ओरैजाय एसे फंबाय सोंसै नोंसोरथ' जाहैबाय कलबारिनिलै गरसे जानानै बोरै मोनखो दा गोसोखौ एसे दाबान डाउन बायदि मोनदों सोफिननो हागोनखौ हाया बायदि मोनदों हागोन बायदि मोनदों नङा होमबा जायखिजाया जोबनायखौ नायसै ना फंबाय नों मा सानो आरामसे नाफिनो सोनाफिन ना आच्छा बरिया नोंबालाय हागोन टाइमा दङ ना आच्छा रेडि फाउल बल ইমান ভাল বল কৰি দিছে जामारबाय ना जामारबाय गरबेसे जाखो होनदों दायो दुइ आरो हाबबावगोन नामा आरो सेस्था खालामबावनि सेस्था खालामबावनि नायनोसै नङा होमबा नायनोसै ओरैबायदि मानसि दंना सारि राउन्ड मानसिखौसो खोन्थानाङो ओरैबायदि मानसि सारि राउन्ड माने मानसियानो मानसि गरसे सुखुफिनबायलै गरसे सुखुफिनबाय handball
আরে বড়িয়া হেড বল জয় হেড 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 ঠিক বলে হেড হয় হেড হেড আজ যাচ্ছে খেলা নাই জয় গোল जाबाय हाफ टाइमनि उनाव दायो माने हाफ टाइमनि सिगां जाहैबाय गरनै गरसे दायो आरो हाफ टाइमनि उनावबा मा जागोन बेखौथ' बुंनो हाया उनावहाय खेला आरो हाफ टाइमनि उनावहाय खेला रि जाफिनबावबाय महंत विक्रम बसुमतारी बाबलू डबल रोरी मिलन बारोरी আমার দাদা আছে অখম পুরুষ মনোরঞ্জন বেমারি জগল মনোয়ারি সঞ্জয় বসুমতারি দাদা আমি হজরত সর্বদা লগে লগে বড় টেনশন बुढ़िया गोल है ना हाँ माइकी गोल अच्छा जाबाय पेनाल किकखौ बेसे खोन्थालांसै सोर देरहागोन बेखौथ' मिथिया दायो सोरनि आथिङा बबेखै खारो दायो गेलेखांबा जोसननायनि उनावसो मिथिगोन नङा होमबा नै गासिबो नुदोंना ओरैबायदि बिरैसे खोन्थादों नुदोंना ओरैबायदि मानसि हायावबो जिरायदों सोरबा गोजौआव दङ ओमफ्राय सारि राउन्ड नुजोबनानै गासिबो नुदोंना नै दायो ओरैजा माने पेनाल्टि जासिगोन आरोखि जायनि आं दायो माने पेनाल्टिखौ सोर देरहागोन टसआव बेखौ दं दायो मिथिला थेवब्लाबो माने दायो खोन्थालांबाय थानो नाजानोसै आरोखि वा हाब्बाय हाब्बाय नम्बर 88 सोरनि आथिङाव बबाव थाङो बेखौ खोन्थानोसै नङा होमबा
थांबाय बेना हाबबाय Kolbari रिफु फंबायनि जोनायखौ नायनोसै बेना गोजौ खारना गाहायाव खारो नाम्बार 10 हाबबाय बेखौ नायनोसै माबोरै खारो बेनिया बला कलबारि एफसिया दायो बर्तमान मोननै सेभ खालामना दङ 6 नाम्बार जार्सि लाजिदों जाहैबाय बिथाङा गला सोलांबावबाय लाजिबायनो फंबायनिखौ नायनोसै फंबाया मायदि सोयो नाम्बार 33 कलबारि उइनार कलबारि देरहाबाय खेलखौ नायनानै मोजां मोनबाय माने दायो पेनाल्टि किकआवहाय माने कलबारिया देरहाबाय आरोखि ओमफ्राय दायो माने प्राइजखौ आं एसे खोन्थाबावनोसै माबायदि बेसेबांहाय माने लास्टनिखौ आं खोन्थागोन माने आंनि जिरायग्रा लाबोखादों आरो ओमफ्राय दायो माने खेलखौथ' नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखोथाय मोजां मोनखोना गाज्रि मोनखो बेखौ मिथिला खेला मोनसे समावहाय माने बिराद हार्डबो जाबाय ओमफ्राय माने दायो पेनाल्टि किकआवहाय कलबारि नङा सन्जय एफसिया देरहाबाय ओमफ्राय मोनसे बाददलायबाय ओमफ्राय दायो प्राइज राननायखौ एसे खोन्थासै नङा होमबा बेनोमोन खेलायाथ' फाइनाल खेला एसे मोजाङैनो जादों थेवब्लाबो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो बे जाहैबाय आं दहायनो खोन्थाखादोंमोन खोदोमगुरि श्री श्री कालि फुजाखौ लोब्बा लानानै माने जोलुर बादायलायनाय कम्पिटिसनमोन आरो दिनै माने बेनिनो फाइनाल गेम बे फाइनाल गेमावहाय माने सन्जय एफसिया देरहाबाय बे जाहैबाय फंबाय देरहाबाय ना ओमफ्राय दायो मा आइटेम खालामदों फंबाय आइटेमा मा दायो औ बिदिनो बयलार ओमफ्राय बोरमा खासिबो ओमफ्राय माखौ लेंहरा नामा आंखौ लेंहरा फैदो आदसा बरिया दायो थांसै खेलखौ नायनानै जोबोर मोजां मोनबाय फार्स्टआव एसे खिन्थु उनाव देरहानायनि उनाव गोबां मोजां मोनदों खेलखौ नायनानै आरो मानसिफ्रा मोजां मोनदों ओमफ्राय नोङो सोरनि सापर्टारमोन आं सन्जयनि सापर्टारमोन आं माने दहाय फैनायावनो देरहागोन होननानै बुंखादोंना गल जादोंमोनबाबो माने खाथिनि नालाय देरहागोन होननानै आं बुंखादोंमोन आं चेलेन्ज खालामखादोंमोन आं फैनानै नै दायो खोन्थासै आङो इयाव माने प्राइजखौ खोन्थासै आरो नैबेयावहाय प्रथम पुरस्कार बे जाहैबाय माने फार्स्ट प्राइज आरो माने बेयाव आसामिस लिरनाय जादों ओमफ्राय बेयाव मोनसे जाहैबाय द्वितीय बे जाहैबाय सेकेन्ड पुरस्कार बेनो जाहैबाय दिनैनि खेलखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो माने बिथांमोनहा खेलायाव फार्स्टआव गल जादोंमोनब्लाबो दायो लास्ट इन्डिंआव माने बेयाव देरहाबाय आरोखि सन्जय एफसिया ठीक আছে लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो आङो बेखौनो दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय